दिनै 26 जानुवारि दिनै रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सान। रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सानखौ भारत नाङैनो बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। बे साना भारतनि मोनसे उदां सुबुंखान्थि जानायनि मोनसे नेरसोन। सुबुंखान्थि सान फालिनायनि गुबै जाहोना भारतनि संबिजिरखौ नाजावनाय आरो मावफुंनायखौ मान होनाय। सुबुंखान्थि साना भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन हायुङारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे, जायखौ बोसोरफ्रोमबो 26 जानुवारियाव फालिनाय जायो आरो बे साना 1950 मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ नाजावनायखौ गोसोखांहोयो, जाय भारतखौ मोनसे जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुं खुंथायाव सोलायनायखौ दिन्थियो। भारतआ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रि मोननायनि उनाव 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालि गावनि संबिजिरखौ नाजावनो थाखाय रिपाब्लिक डे एबा सुबुंखान्थि सानखौ दुलाराय भारत नाङैनो फालिनाय जायो। दिनै 26 जानुवारि दिनै रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सान। रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सानखौ भारत नाङैनो बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। बे साना भारतनि मोनसे उदां सुबुंखान्थि जानायनि मोनसे नेरसोन। सुबुंखान्थि सान फालिनायनि गुबै जाहोना भारतनि संबिजिरखौ नाजावनाय आरो मावफुंनायखौ मान होनाय। सुबुंखान्थि साना भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन हायुङारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे, जायखौ बोसोरफ्रोमबो 26 जानुवारियाव फालिनाय जायो आरो बे साना 1950 मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ नाजावनायखौ गोसोखांहोयो, जाय भारतखौ मोनसे जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुं खुंथायाव सोलायनायखौ दिन्थियो। भारतआ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रि मोननायनि उनाव 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालि गावनि संबिजिरखौ नाजावनो थाखाय रिपाब्लिक डे एबा सुबुंखान्थि सानखौ दुलाराय भारत नाङैनो फालिनाय जायो। दिनै 26 जानुवारि दिनै रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सान। रिपाब्लिक डे थामहिनबा सुबुंखान्थि सानखौ भारत नाङैनो बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। बे साना भारतनि मोनसे उदां सुबुंखान्थि जानायनि मोनसे नेरसोन। सुबुंखान्थि सान फालिनायनि गुबै जाहोना भारतनि संबिजिरखौ नाजावनाय आरो मावफुंनायखौ मान होनाय। सुबुंखान्थि साना भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन हायुङारि जिरायनाय सानफोरनि गेजेराव मोनसे, जायखौ बोसोरफ्रोमबो 26 जानुवारियाव फालिनाय जायो आरो बे साना 1950 मायथाइयाव भारतारि संबिजिरखौ नाजावनायखौ गोसोखांहोयो, जाय भारतखौ मोनसे जारगोरा सुबुंखान्थियारि सुबुं खुंथायाव सोलायनायखौ दिन्थियो। भारतआ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदांस्रि मोननायनि उनाव 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालि गावनि संबिजिरखौ नाजावनो थाखाय रिपाब्लिक डे एबा सुबुंखान्थि सानखौ दुलाराय भारत नाङैनो फालिनाय जायो।